गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ जागोन जायफोरा आंखौ बायदि बायदि कुइसन खालामदोंमोन ना, ओमफ्राय बेफोरनि कुइसननि एन्सारखौथ' रिप्लाय हरजोबनो हाया नालाय, ओमफ्राय बे कुइसननि एन्सारखौ आं दायो होनो नागिरदों आरोना। मोनसे कुइसनखौनो सानै साथाम साब्रै साबा बेफोरबायदि सुबुंफोरा खालामदों नालाय, बेनिखायनो आङो मानसिफोरनि नामखौ खारिलायनाय जानाय नंला आरोना। जिखि जाया आङो कुइसनखौल' बुंनोसै, ओमफ्राय कुइसननि एन्सारखौ होनोसै। नोंसोरो बयबो गावबा गावनि कुइसननि एन्सारखौ हरदों होननानै साननानै लाबानो जाबाय। ओमफ्राय दाना आङो सोंनायनि फिननायखौ फारि फारि होलांनोसै। गिबियावनो दङ कुइसना, आब' नोंनि साबस्क्राइबारा बेसेबां जाखो? आंनि साबस्क्राइबारा दासिम 13K जाबाय आरो आं इसेबां मोजां भिडिअ होनाय जाया नालाय, बेनिखायनो इसेबां बारायाखै आरोना। दासिम 13K जाबाय, बेनोसै एन्सारा। ओमफ्राय दाना नेक्स्ट कुइसना दङ, आब' नोंनि हासबेन्डआ पुलिस नामा? आंनि हासबेन्डआथ' पुलिस नङा। माने बे कुइसना बै आंनि हाबानि भिडिअ होननानै आंनि हाबानि भिडिअ होदोंमोन ना, बेयाव फैदों आरोना। आंनि हाबायाव पुलिसफोर फैनाय नुदों नालाय, बेनिखाय आंनि हासबेन्डखौ पुलिस दां होननानै सानदों खोमा आरोना। आंनि हासबेन्डआथ' पुलिस नङा। बेसोर पुलिसफोरा बै जोंनि खाथिनिनो बर' बाजार होननायनि आरो। आं बर' बाजारनिबो भिडिअ बानायदोंमोन ना, बेयावहाय पुलिस थाना आं देखायदोंमोन ना, बेनिनो आरो हाबा जानो फैदोंमोन आरो। बेनोसै एन्सारा। नेक्स्ट कुइसना, आब' नोंनि चेनेल खुलिनाया बेसेबां गोबाव जाखो? आंनि चेनेल खुलिनाया दासिमहाय मास मोनथाम जाबाय आरो, मास मोनथाम। बेनोसै एन्सारा। ओमफ्राय दाना नेक्स्ट कुइसना दङ, आब' नों बहा हाबा जाखो? माने आंनि हाबा जानाय जायगानि नामखौ सोंदों आरोना। आंनि हाबा जानाय जायगानि नामाथ' करायबारि होननानै बुङो। ओमफ्राय आङो इसिबां गोजानाव हाबा जायाखै, 1 किल'मिटारल'सो गोजान जागोन आरोना। खाथियावनो हाबा जादों। डिस्ट्रिक्टआ उदालगुरियावनो गोलैयो। बेनोसै एन्सारा। जिखि जाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ। दाना नेक्स्ट कुइसनाव दङ, आब' दोनस्रि फुंखाया सोरनिबा मुं नामा? दोनस्रि फुंखायाथ' रावनिबो मुं नङा। माने दोनस्रि फुंखा चेनेलनि नामखौ दोनस्रि फुंखा लाखिनो गोसो जाबाय नालाय, मोजां मोनबाय नालाय, बेनिखायनो दोनस्रि फुंखा लाखिनाय जाबाय आरो। ओरैनोथ' बियो रावनिबो मुं नङा आरो। बेनोसै एन्सारा। दाना कुइसननि एन्सारफोरखौथ' आं होजोब्बाय। ओमफ्राय कुइसनाथ' दंबावोमोन दंनायालाय, अब्लाबो एसेबां गोलाव भिडिअब्ला नायनो इन्टारेस्ट जायादि न' लोगोफोर, बेनिखायनो आङो कुइसनखौ मोनबाल' लाबोनाय जाबाय आरो आद्रा थानाय कुइसननि एन्सारखौ आङो नेक्स्टआव होलायनोसै। नोंसोरो गावबागाव साननानै लाबानो जाबाय। जायफोरा कुइसन खालामदोंमोन, आंथ' एन्सारखौ होबायना, ओमफ्राय एन्सारखौ होबाय होननानै सानना लाबानो जाबाय। आरो जायफोरा कुइसन खालामदों बिसोरनि एन्सारा मोनहैयाखै, नोंथांमोना साननो नाङा आंनि कुइसननि एन्सारखौ होआखै होननानै साननो नाङा। आद्रा थानाय कुइसननि एन्सारखौ आरो आं नेक्स्टआव होलायनोसै। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो नेक्स्टआव आङो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै। दे लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बाय बाय।